अब ये है मेरा ये है बिखौ मोननायनि सिगाङाव ओरैबायदि सिमां मोनदे माला मोनगोन जेब्ला फ्लागा बोलो हो जुरि बर' जुरि क्रिएसन नै जोंनिया जुरि क्रिएसन बिथाङा जार हरलायबाय वाह ये Hey guys, welcome back to my YouTube channel. Talokor buat gue jauh mana video hiar na. Mana sanisa senggal sinema na mana video ke ada na nang nuni kemana sih busy man. Talokor jangan zaman ini video start jauh na amba. Emprai ni video ni next tahun aijang jeng mesti kau beri tangan na, mau tangan. Mesti jaga di sana jaga gitu, jika haz iri war na, ani Himalayan jar na. Talokor ini जोंहा नाव आलासि फैदों आरो ना बहुत स्पेशल आलासि माने आरो ना आदै आइनि बिनानाव आरो ना दायो माने ना सारगासिनो बिनिफ्राय सानैजों आरो फैबावनो दङ लोगोफोर दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आरो ना अके लोगोफोर दिनै जागोन फेमिलि ब्लग आरो ना अके र' दिनै जोंहानि आलासिफोर देखायगासिनो आङो आलासिफोरा सोर सोर फैदों ना बा ना मोनदों ना लागाव आदै ना मोनदोंबा Nanti na, acha, ni kino dua orang ya, mana ni kino dari ni kino kesar dumce, nanti besang mana, bahasanya sangat apa nih? Hello, babu, hello kordo. Hello. Saya ni mana gitu ni blog konai, muncul nuntak mana mikir kan, oh, mana ni basic ngau dubli benar na, dubli putar benar na, gitu, ini kurnia, nature ni power, ini beri beri gitu ni, korban di Jawa, korban ni kalang zuber na ni. Ni mesti bandar gitu bandar, saya berkaman aja sih. To beberapa thangin ini besang bagusan. Mudah-mudahan 300 meter mana bidik pulang bay. Pura beberapa zuber nane dubliana. Flaga, boleh ho. Zuri boro, zuri creation. Nah ini zuri creation bisa. Jar na orle bay. Wah, ye. Tabo, ki mas pale lagi? Ki musuh? Itu pala di bisa. Nih dasar kas ini munu bisa na orlay. Munuji, di, udah, ayo uang masar deh. So sorry for that, mana yang daily video kan hakai, mana daily video hendak kayak bot, mana, everybody mana disiplin dengan saya, mana beleg, kami mana pura bau zona ni, mana video fokus dengan saya na, haslabar saya na, tapi ni kayak sorry, to mana haslabar na gebang comment na, live on ba, to gebang mana बिनिखायनो माने हास्लाबा आरो ना माबा जियानो जाया आं नाजागोन जे नोंथांमोननो बिदि माने भिडिअ दैलि होबाय थानो आरो ना दैलिआवबो खाननैनि भिडिअआव आं बिदि होबाय थानो नाजानोसै आरो ना नोंथांमोनहा मोजाङै रेसपन्स होबानो जाबाय माने मोजाङै नोंथांमोनहा नायजोबबानो जाबाय होमबाना आं दैलि होगोन आरो ना दिनैनिफ्राय माने 10 निफ्राय 15 इयार्ससो सिगाङाव आं बावगारबाय दै माने जोंहा फादारा नैबे दैनि खुरखानाय टेकनिकजोंनो मोनसे फुख्रि बानायदोंमोन जोंहा माने 3 बिगानि फुख्रि आरो ना जेबो जेसिबि बाहायाखै जेबो मानसि मेन बक्स जेबो बाहायाखै अनलि माने दैनि खुरनायजोंनो माने 3 बिगानि मोनसे फुख्रि बनायदोंमोन आरो ना बे समाव माने दैनि खुरनायजोंनो बिराद खरदोंमोन जोंहा फादारा सिगाङाव मा मोनदो नायनो वाव ना थुरि ना दा नै दायो ओंखाम जानायनि सम जाबाय नै देखागासिनो र' नैबे जाबाय लकेल दाउला खासिनि पुरा मजेदार फ्रेंड जादों नै ओमफ्राय नि अमा नि मा दोङो इसमें क्या ये पनीर है ये नि मा दोङो द' याव दोङो दालि नै दालि हा ओमफ्राय नै आलासिफोरा बाबा हेलौ होनना बुं दे हेलौ गाइस होनना बुं दे माना नोंनिया Nahi bro, angni 100K ni partian di sini. Silver player betul nih jang. Besang aku sering nonton aja. Daulah kasih. Lookfोरनि दायो आलासिफोरा थांबाय ओमफ्राय नोंथांमोन लोगोफोरा मोनसे ट्रेडिं एप्लिकेशननि सोमोन्दै बुंदों माने बहुद मोजां दै माने नोंथांमोना जा 700 टाका इनभेस्ट खालामनानै माने दैलि 800 निफ्राय 1200 1500 2000 माने 4000 गाहाम माने दैलि माने खामायनो हागोन आरो ना only 700 टाका इनभेस्ट खालामनानै आरो ना मेनलि बेयाव नोंथाङा माने 700 निफ्राय 6% माने नोंथाङा माने रिटार्न मोनगोन दैलि जेरैबायदि 1000 सोबा नोंथाङा माने 60 रुपिस नोंथाङा रिटार्न मोनगोन आरो ना ओमफ्राय फैसा दैलि मोननाय बाथ्रायानो जाबाय नोंथाङा नोंनि सिङाव 20 जन मानसि सोनो गोनां जायो आरो ना माने 20 जन मानसि सोबा नोंथाङा माने 800 टाका रिटार्न माने नोंथाङा माने दैलि फैसा मोनगोन दै माने बे माने 20 जननिफ्राय बारा जाबाथ' 40 जन 50 जन बिदि जायोबाथ' नोंथाङा माने 1500 1200 1700 बिदि मोनलाङो आरो 100 प्लास जाबाथ' 4000 5000 बिदि मोनलाङो आरो ना फैसा खामायनो लुगै मारदोंबा माने मेनलि नोंथाङा साब्रै साबा मोजां मानसि सोबानो जाबाय आरो बिसोर नोंनि सिङाव हाबनाय मानसिफोराबो साब्रै साबा बिदि मानसि सोबाबो नोंथांनियाव माने 20 जना माने आरामसे नोंथांनि सिङाव माने रेजिस्टार जालांगोन आरो ना माने
सिङाव हाबनायफोरा सोबाबो आरो बिनि सिङाव हाबनायफोरा सोबाबो माने गासिबो माने जमा जाजोबोलै बेबायदिनो माने एसे सेर जाबानो माने 50 जन 100 जनफोरा माने आरामसे जायो आरोना आंनि कमेन्ट पिनाव लिंक दङ थानानै रेजिस्टार खालामना लाबानो जाबाय आरो बे एप ओंखारनाया दासो 15 डेजफोर जादों थ' बिनिखाय माने दासान्दिथ' जेबो जाया होननानै बेखौ मिथियो आरोना आं डाइरेक्ट बुंखायो बेफोर एपफोरा बारा गोबाव थाखाया हाइस्ट 3 मास 4 मास थागोन थ' 3 मास 4 मासनि गेजेरावनो माने खामायना लानो हानाया मोजां आरो थ' दासो 15 दिन 20 दिन बिदि जादों थ' बिनिखाय आसा दं आरो 2 मास 3 मास थानो थाखाय आसा दं थ' बेलेगफोर एपआ बहुत इजि नोंथांमोना जास्ट बेयाव रिचार्ज जाबानो जाबाय नोंथांनि मबाइल नाम्बार आरो पासवर्ड होनानै आरो पासवर्डफोरखौ बहुत मोजां गोसो लाखिबानो जाबाय आरो ना मानोना मोनफ्रोमबो माबायावनो डिप'जिटआनो जा उइड्र'आनो जा माने पासवर्डखौ होनो गोनां जाखायो आरो ना नोंथांमोना गिबियावनो हमआवनो थाखाय मोनसे डिप'जिट होननाय अपसन बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनानै मोनसे इन्टारफेस फैयो बेयाव बहुत अपसन दङ आरो ना जेरैबायदि QP 4 H-Pay 3 बेफोराव जिखिजाया नोंथांमोना क्लिक खालामनानै बेसेबां हायो नोंथांमोना इनभेस्ट खालामबानो जाबाय आरो ना खिन्थु आं बुङो लवेस्टखौनो खालामबानो जाबाय बेयाव आमदानि अपसन फैयो पेटिएम नोंथांमोना जास्ट जिखिजाया सेलेक्ट खालामनानै पेटिएमफोरजों मोजां आरो ना खालामनानै पे खालामना लाबानो जाबाय आरो बहुत इजि आरो ना बेनिफ्राय नोंथांमोना बे टिमाव क्लिक खालामबा नोंथांमोना URL इनभाइटेसन कड होननाय मोनसे मोनगोन बेखौ नोंथांमोना कपि खालामनानै लोगोफोरनो एबा जिखिजाया वाट्सएप ग्रुप जिखिजाया लोगोफोरखौ नोंथांमोना सोनो हागोन आरो ना नोंथांनि सिङाव 20 जन जाबायानो माने नोंथाङा आरामसे फैसा खामायनो हालायसिगोन आरो बेबायदि नोंथांमोना जाय बुजियाखै सोंहरनो हागोन थ' बिदिनोसै आरो ना बहुत इजि ओमफ्राय नोंथांमोना दैलि ट्रेडिंनिफ्राय फैसा खामायनोबा बे माने 700 टाकानिफ्राय माने 6% माने खामायनोबा FKB ट्रेडिं सिगनेल होननाय मोनसे चेनेल दङ टेलिग्रामाव नोंथांमोना बेयाव जइन जाबानो जाबाय थ' माने 4टानिफ्राय 5टानि गेजेराव मोनसे SMS फैयो आरो ना बेयाव नोंथांमोना बहा ट्रेडिं खालामनांगौ बेयाव खोन्थिखायो आरो ना थ' बेयाव नायनानै नोंथांमोना एपआव फैनानै ट्रेडिंखौ खालामबानो नोंथाङा माने बेनि 6%खौ 700नि 6% जे 45 जागोन नामा बेखौ माने नोंथांमोना मोननो हागोन आरो ना थ' जाय इन्टारेस्टेड आंनि कमेन्ट पिनाव लिंक दङ थानानै रेजिस्टार खालामना लाबानो जाबाय आरो इनभेस्ट खालामबानो जाबाय तलगफोर दिन जाबाय नेक्स्ट डे आरो ना माने मिया बारा देखायनाय जायासै आं जानाय लोंनायफोरखौ जास्ट थांबाय आलासिफोरा जास्ट जायै लोङै बोरै इन्जय खालामनो थांबाय आरो ना तलगफोर दिन नोंथांमोननो आङो मोनसे आंनि बहुतै माने आनमोल बुस्थु देखायनाय आरो ना माने प्रायानो माने बेखौ जाय आंनि गोदोनि भिउवार्स नोंथांमोना माने नुबाय जानांगौ आरो जाय रिसेन्टलि भिउवार नोंथांमोना माने नुवाखैबो जां आरो ना तलगफोर बेनो जाबाय सिलभार प्ले बाटन आंनि इउटुबनि मोनसे निसानि माने 100K नि मोनसे निसानि आरो ना लोगोफोर दायो आं बेखौनो माने ओरैबायदि आं बादुला खासे इउटुबारा प्ले बटन मोननाय लोगोफ्रा आङो 1 year प्लास जाबाय दे होनबाबो माने बे प्ले बटनखौ खानसेयाव माने आं साजायाखै आरो ना माने दाबो माने गारा दोनदो दाबो बाक्सुआव बिदि माने पुरा धुल मिट्टी माने हाद्रि नांनानै दाबो माने गेलेनो दं आरो ना थ' बेनिखायनो आं सानबाय दे दिनै माने प्ले बटनखौ एसे सनमान होनानै एसे रेसपेक्ट होनानै जिहेतु एसां मानसिफोरा बेनि थाखायनो एसां दिन रात खस्थ' खालामनांगौ होमबा मोनसे 100K नि मोनसे निसानि हिसाबै दिनै आं बेखौ मोजाङै साजानानै माने इन्जराव माने आथानि सानदों आरो आंनि जेनेबा आंनि रुमाव आरो थ' बेखौनो नोंथांमोना आं एसे शेयार खालामनो सानबाय सोरबा आंनि इउटुब प्ले बटनखौ खायफा जाय नुवाखै नायबानो जाबाय आरो ना जाय आंनि गोदोनि भिउवार्स थ' नोंथांमोना नुबाय जानांगौ थ' जाय माने रिसेन्टलि भिउवार नोंथांमोना नुवाखैबो जां थ' बेनिखाय दिनै नोंथांमोननि सेराव आङो देखायनोसै आंनि सिलभार प्ले बटन अके थ' दिनै नोंथांमोननि आंनि रुमखौ देखायनोसै नै एसे पुरा जालाय जाखालै नै नियाव दङ सफा ओमफ्राय नियाव दङ जोंहा आफानि मोननैसो फट' ओमफ्राय नैबे आबौ आरो ना आबौ सानैबो बोसोरसेयावनो थांबाय बिसोरो सानैबो ओमफ्राय नैफोर जा आब'नि बुनाय मोननैसो प्राइज बेनिफ्राय नियाव आं थायो ओमफ्राय नैबे जाबाय आंनि स्टाडि टेबोल मोना नैबे जाबाय HS नि फार्स्ट डिभिजन मोननायनि मा होनगोन दा निसानि माने माबा अल बाथौ महासभाया होदोंमोन इयुथ एस'सियेसना निखौ होदोंमोन भेरगाव आबसुआ ओमफ्राय निखौ होदोंमोन भेरगाव ब्लक कमिटिनिफ्राय आरो ना अके बिगिलानोसैमोन ओमफ्राय नियाव दङ जा फादारनि मोननैसो निचानि फेमिलि बेखौ होदोंमोन जोंनिया लोगो सुमिल आरो ना सुमिल दैमारि भाइया थेंक इउ ब्र थ' नै मोननैसो गासै दंजोबो खारफैबायलै बुरियानो थ' लोगोफोर नै आंनिया प्ले बटना बेसेबांबा धुल मिट्टीजों बुंफबजोबनाय आयु बाबू देखेगा यूट्यूब प्ले बटन हाँ देखेगा ना चलिए अनबॉक्सिंग करते हैं ना अनबॉक्सिंग लोगोफोर नै बेसेबांबा 1.5 बोसोर उनाव 1.5 बोसोर उनाव मोननायनिफ्राय आं जास्ट मोनखालि आं बेखौ बिनिफ्राय 1.5 बोसोर जाबाय आं माने बख'वाखै आरोना बिनि गेजेराव खेबसे नामा बख'दों आं जिखिजाया मोननायनिफ्राय जास्ट खेबनै नायबाय आं बेखौ दिनै आं खेबथाम नायनोसै आरोना 1.5 बोसोर जाबाय 1.5 बोसोर थ' लेट्स अपेन इट ना बेखौ आं मोनदोंमोन डिसेम्बर 2022 नि डिसेम्बराव मोनदोंमोन आरोना साननानै नाय बेसेबां गोबाव जाखो 22 मोनदोंमोन दा 24 जालांबाय नै 2 years जासिगोन थ' लोगोफोर आव बेटा लोगोफोर जाय न'खाय नायबानो जाबाय आंनि सिलभार प्ले बटनखौ अके अनबॉक्सिंग जाबाय आरोना नैबे जाबाय इउटुबनि सार्टिफिकेट नै थैंक यू राहुल बाबू कैमरा खिथि देखो ये वाला
माने 100k साबस्क्राइब जादोंबा मोनसे मा होनो कंग्रेचुलेसन जासिनो थाखाय बेखौ हरनाय जायो इउट्यूबआ बाबू ये देखेंगे हम अब ये है मेरा ये है यूट्यूब से मिले हुए मा होनगोन दा यूट्यूब आंनो होनायनि मोनसे गिफ्ट अनमोल भी बहुत कीमती बहुत खस्थ' मोनदों बिखौ आयो बिखौ मोननायनि सिगाङाव ओरैबायदि सिमां मोनदों माला मोनगोन जेब्लानिफ्राय मोनदों मोननायनिफ्राय बे एक्साइटमेन्टआ जोबनायखाय फार्स्ट खालि गाहाम मोनबाय बिनिफ्राय नेक्स्ट बिनिफ्राय माने बेखौ दांनाय जायसै आरोना थ' दिनै बिखौ आङो हाथाय गोनांनि माबायाव बेरायाव आरोना थ' नियाव दोङो सिलभार प्लेट दंबावो presented you Gwrbw Khungur for passing 1 lakh subscriber YouTube. Okay. नियाव मोनसे आयनासो दं आयना फ्राय मानसियानो बेखौ मोननो गोबां हास्थायनाय थाखायो नङा होनबा थ' नोंथांमोनाबो मोनगोन सेस्था खालामबाय थाबानो जाबाय माने नाजानायखौ माने जारि लाखिबानो जाबाय आरोना माने नाजानायखौ दोनथ'नाङा बेसेबां खस्थ' फैदोंबाबो मा फैदोंबाबो नोंथांमोना बे नाजानायखौ माने लाखिलांबाय थाबानो नोंथांमोना बेखौ माने नोंथांनि जि लुगैनाय साक्सेसखौबो माने गोल्डेन प्ले बाटनबाबो नोंथांमोना मोननो हागोन आरोना खिन्थु बर'नि गेजेराव गोल्डेन प्ले बाटन मोननो हागोन हायाखै बुंनो हाया मानोना बर'फोरा जोंनि BTC आव अनलि 10 लाख दङ आरो 10 लाख मानसिफोरा जे आंखौ साबस्क्राइब खालामगोन बे माने इम्पसिबल जायो आरोना मानोना 10 लाख बर'फोरनि गेजेराव हमना 20%आनो मबाइलबो गैया जानो हागौ आरो 20%आनो नेटवर्कनि गोजानाव जेरैबायदि माने भुटान बर्डार खाथिनि बर'फोर एबा हादानफोरनि बेफोराव माने नेटवर्क बारा मोजां मोना बिनिफ्राय खायफा गोरिबबो थायो गोबां मबाइलबो लानो हाया बेफोरखौ थ' बे हिसाबै माने इम्पसिबल बायदि नाङा आरोना बर' रावजों 10 लाख साबस्क्राइब खालामनाया खिन्थु अल बर' हिसाबैथ' काउन्टिं जादों जायाखै मिथिया जेरैबायदि नागालेण्डआव बर' दोङो नेपालाव बर' दोङो बिनिफ्राय सब अरुणाचल सब माने बर'आ बहुत जायगायाव दं गासैखौ लाजोबनानै बर'फोरा हमना ला 50 लाखनि सायावसो जानो हागौ अल जोंनि माबाखौ लानानै आरोना थ' बिसोरथ' मिथिला बाथि मादो काउन्टिंबो जायाखै खोमा आं मिथिनाय बायदिबा आं मिथिया दै थ' जियानो जाया मानो बेखौ मोनबाय नोंथांमोननि अननायाव दाथ' मोनाखै आङो 2 इयार्स सिगाङाव मोनदोंमोन थ' दिनै नायफैनानै बहुत गोजोनदों आरोना नै नोंथांमोनाव देखायना बहुत मोजां नांबाय आं थ' लोगोफोर जियानो जाया मानो दायो जों बेखौ आथायनोसै ना नियाव आथायनोसै टाइमाव आथायगोन नियाव माने आंनिया कालार होदोंबा मोजां नांगौमोन खिन्थु नियाव व्हाइट जाबायना व्हाइट एसे माबा जाबाय आरोना नुवाखै खिन्थु नियाव कालार जेब्ला कालार होनसै खाननैसो उनाव कालार आं होगोन बेखौ मा होगोन आं जेबो जिखिजाया कालार होनसै होनानै आं नियाव मोजां आथायफिनसै आरोना होमबाबो जियानो जायामोन दायो आं नियाव थांसै ना अके